पसिसाव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबस्क्राइबार नोंथां बा भिउवार्स नोंथांमोन बयखौबो आसा खालामहरो नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजां दङ बर्थमान दा जाय हक आंनि बुंनांगौ बाथ्राया नैबेसो नोंथांमोना गोबाङानो मिथिखादों गोबाङानो नुखादों गोबाङानो ससियेल मिडियाजों मिथिजोबखाबाय एबा बुजिजोबखाबाय जाय हक बाथ्राया नैबे हेमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय जिथुनाखि नैबे 2025 सननि इलेक्शनाव मा थिरांथा लादों अर्थात बिजेपि सरकारा मा थांखि लादों जोंनि बिटिआर ओनसोलाव अर्थात बिटिसि एरियायाव नङा होमबा नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय बायदिब्ला फैबाय थानाय 2025 नि इलेक्शनाव बिजेपिआ हारसिङैनो गसंगोन बेयाव रावखौबो लोगोआव लाफाया अब्ला जोङो जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों एबा गिनो गोनां बाथ्रा जानानै फैदों दा बाथ्राया मेना बिसो जोङो जिथु थारैनो बिजेपिआ बिटिआर ओनसोलाव हाबसोमनानै बा हाबखानाय गोदोनिफ्राय नङा होमबा खाबुखौ होदों सोर जोंनि बर'फ्रानो होदों जोंनि बर'नि मोननै पलिटिकेल हान्जायानो होखादों बिसोरनो खाबुखौ दिनै बिजेपिआ बिटिआरआव थारैनो एक्सट्रा इलेक्शन गेलेनायनि उनाव जुदि थारैनो गावसोर गोजा देरहामारोब्ला मा जागोन नैखौसो जों सिन्था खालामनांगौ अब्ला बिटिआरखौ बिजेपिआ थाल्ला थुल्ला माने गावसिनि आफाथाला सिङाव लानानै सालायनो नागिरगासिनो दङ आरो गासिबो सासनानो बिजेपिनि जाजोबगोन बिटिआर ओनसोलाव अब्ला जोंनि बर'नि जिथुनाखि सिएम प्रमद बर' मानगोनां सारा मा सानो नैबे बिथिंनि गेजेराव दिनैसिम प्रमद बर' सारा बिनि सायाव जेबो फिननाय होआखै एबा रिप्लाय होआखै दा नों आंहा गोबां कनफिउस जानानै दङ एबा साननानै दङ जे थारैनो मा जामारगोन आरो गिनाय दङ ना बले सिंजों सिं बिथांमोना लोगो जानानै दङ ना बले दासिमबो सिंजोंबो जेबो लोगोआव गैला गोबां समनिफ्रायनो बिपिएफजों लोगो जालाय इउपिपिएलजों लोगो जालाय जाबोबाय बिजेपिआ नाथाय दा बे समाव एक्सट्राहै माने पलिटिकेल गेलेनो थाखाय बिजेपिआ रेडि जानानै दङ अब्ला नोंथांमोनहा देरि खालामाजासे हेमन्त बिश्व शर्मा बुंनायखौ ससे खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव इउजि ब्रह्म जिथुनाखि उर्खाव गोरा बिथाङा मा फोरमायदों बे हेमन्त बिश्व शर्मानि सायाव नोंथांमोना निश्चय खोनानो मोनगोन আৰু বিটিসিৰ নিৰ্বাচনৰ বাবে সাজু হ'বলৈ আহ্বান জনাইছো বিটিসিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলো এইবাৰো বিটিসিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আমাৰ পঞ্চায়ত জিলা পৰিষদত মিত্ৰতা আমি নকৰো নিৰ্বাচনৰ পিছত আমি যি কৰিব লাগে আমি কৰিম বিটিসিৰ আমাৰ কাৰ্যকৰ্তা সকলে আজিৰ পৰাই সংগঠনৰ বাবে আৰম্ভ मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ बिथाङा बिटिआर ओनसोलाव माबोरैहाय कब्जा खालामनो नागिरदों नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय एबा बुजिखाबाय नोंथांमोना मिथिखागौ हेमन्त बिश्व शर्मा सासे सियाल बुद्धिनि मानसि एबा जोबोर साहसिनि मानसि बिथाङा जेरावखि जाया माने सिं जानानै हाबसोमनानै एक्सट्रा माने मा होनना बुङो बोरैबा कब्जा खालामनो हागोन नैबे आदब खायदाखौ बिथाङा नायगासिनो दङ अर्थात बिटिसिखौ खुद गावनो बर'निफ्राय रावबो सिब गैयाजासे माबोरै सालायनो मोनगोन नैबिनि बुद्धिखौ नायगासिनो दङ बे आंनि मोन्दांथिसो दै आङो नोंथांमोननो फोरमायदों नाथाय नंगौना नङा गोरोन्थिबो जानो हागौ नोंथांमोना निश्चय फोरमायनो हागोन आरो मैया जिथुनाखि आङो हेमन्त बिश्व शर्माखौ जों लोगोसे मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ गांगा थेफाननायाव गोबां मानसिया दुखु मोनदों नंगौ जोङो बुंनो गोनां जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला बिथाङा गोबां समनिफ्राय गोबां रायजो राजानो गोदै खोथा होबोबाय गोबां गिदिर रादाय खानानै होबोबाय दिनैसिमबो बे रादाया जाफुंनानै फैयाखै नैबे खेत्रआव जोङो प्रमद बर' सारखौ गांगा थेफाबो होननो गोनां जानानै फैदों दा नोंथांमोना एथ'ग्राब माने बे फंसे बाथ्राखौ सिरियास लानांगौनि गोनांथि गैया एबा दुखु मोनो आरो गोबाङानो बुंदों नोंहाबो सासे बर' हारिनि थै गोनां नोंथाङाबो बेफोरबायदियाव खाबु होना लानांगौसो एबा बाहागोसो होनांगौ निश्चय होयो जोङो मानो होआ जानो जुदि जों होआमोनब्ला दिनै प्रमद बर' सारखौ बा इउपिपिएल सरकारखौ जों मारै देरहाहोखो नंगौना नङा नैबे आरोखि जोङो खुगायाव बुंनो हागौ नाथाय गोसो सिङाव जोंहा बबेजोंबा थानोबो हागौ नैबेखौ नोंथांमोना साननानै मोनखायो जाय हक नोंथांमोना एथ'ग्राब दुखु मोननो नाङा जोंबो प्रमद बर' सारखौ मोजां मोनो प्रमद बर' सारखौ मोजां मोननायखायनो गोदोनिफ्राय जोङो एबसुनि रेलि धरनायाव बाहागो लाबोदों हेफाजाब होबोदों लैहोर जोंबो ओंखारफादों जोंनि बिदा फंबाय गासिबो जोङो ओंखारजोबदों नङा होमबा दा बयबो ओंखारदों दा बेफोरबायदियाव जोङो नों गुबुन आं गुबुन होनना जों सानलायनानै जेबो सिमा गैया बा जोंहा साननांगौनि जेबो सम गैया दा जोङो नैबे हेमन्त बिश्व शर्माया हारसिङै जे बिटिसिआव एबा बिटिआरआव इलेक्सन गेलेनो नागिरदों 2025आव नैखौसो जोङो माथा मारिनांसिगौ मारैबा जोङो इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा जिखुनु बर'नि जोंहा मोननै पलिटिकेल हान्जाया माबोरैबा बिजेपिखौ लाफानानै इलेक्सन गेलेनो हागोन बा बिथांखौ जुदि लाफानो बादोंब्ला जोङो
माने एक्सट्राहै माब्रै बर'नि आन्थाजों इलेक्सन गेलेनो हागोन बेखौ जों सिन्था खालामनांगौ दा जाय हक नोंथांमोन आं बारा गोलावखौ बुंनो सानाखै नैबे हेमन्त बिश्व शर्माया बुंनाय बाथ्रानि सायाव मानगोनां जोंहा इउजि ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायनानै लायोबा निस्सय मिथि मोनगोन एबा बुजि मोनगोन नोंथांमोना जाहाथे इउजि ब्रह्म बिथाङा मा फोरमायदों बेवहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया खारन 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोनबा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायगोन थ' बेबादियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं बेखौ पसिसाव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपि हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा जों बेसेबाङाव गेलेगोन इउपिपिएलआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थांबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बेवहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो गैया जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026 सिम स्टेट लेभेलाव गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ दा इलेक्सनाव जयन्तआ एमपि जालांनाय जयन्त बसुमतारी एमपि जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय बिजेपिआ केन्डिडेट होनाय नङा आरो एजिपिआबो केन्डिडेट होनाय नङा इउपिपिएलनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बेवहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय एमपि इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि एमएलए इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोनदोंमोन बेनिफ्राय एसे खम मोनदोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बेयो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथार भटआव देरहासार जागोन बेखौथ' हानजायावसो थिग खालामगोन बेखौ आं नोंथांमोना दायो बिदिब्ला इउजि ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों एबा मा बाथ्रा बुंखो नैबे हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना निस्सय बुजि मोनखाबाय दा अब्ला आं बुंनांगौनि मा गोनांथि दंबावो थेवब्लाबो जाय हक आं फंनैसो बाथ्रा बुंनि 2020 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनहा माने इलेक्सनखौ जयै गेलेखायाखैमोन जाहैदों माने बेलेग बेलेग थारमाने बेफोरबायदिनो एलायन्स दङ दंनायाथ' थारमाने बेलेग बेलेग गेलेनानै सोर बिसि पइन्टआव देरहायो सोर बिसियाव देरहायो नैबेबायदि गेलेबोदोंमोन ओमफ्राय माने सरकारखौ ज'हैनो गठन खालामदोंमोन आरोखि नङा होमबा दा बेथ' बाथ्रा थिगानो नाथाय जुदि बिजेपिआ गावसोरनो खुद देरहाथारोब्ला इउपिपिएल आरो बिपिएफखौ लाफागोन जानो अब्ला बिथांमोना गावसोरनो बिटिआरखौ सालायनायनि प्लेनिं लायोबा नैबेखौसो जोंहा साननांगौ गोनांथि जानानै फैयो दा जाय हक माने लाया नङा लाफागोन खिन्थु गोबां बाथ्रा बुंसिगोन आरो बिनियाव हेमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारनि गोबां बाथ्रा खोनासंनो गोनां जागोन आरो फ्राय बाथ्राखौनो फ्राय नियम नितिखौनो माने हेमन्त बिश्व शर्मानि सिङाव सोलिजोबनो गोनां जानानै फैगोन मानो होनना बुङोब्ला दानिफ्रायनो माने 2020 मायथाइ माने गोबां जोङो हेमन्त बिश्व शर्मानि आन्दाराव सोलिगासिनो दङ अर्थात बिजेपि सरकारनि आन्दाराव दा बे समनिफ्रायनो गोबां माने बर'फोरनि जिथुनाखि मावनांगौ खामानि दङ बिटिआर इमप्लिमेन्टनि खामानि मावनांगौ दङ नैफोर गोबां फावसायनानै थागासिनो दङ दिनैसिमबो सनिपुर बिस्वनाथआ मानि जाहोनाव माने दासिमबो बिटिआरआव मोजाङै सौफुंजायाखै नैबेफोरनि बाथ्राफोरखौ जोंहा साननांगौ गोबां दङ थारैनो जिथु जोंनि बर'आ एक्सट्रा इलेक्सन गेलेनानै देरहायोब्लाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा आरो एक्सट्रा जोंहा बर'आ माने बेफोरबायदिनो पावार एन्ड फांसनखौ लानानै खामानिखौ मावलांनो हायोबा जोबोर गोजोनथाव बाथ्रा होननानै आं सानो दा जाय हक जिखुनु माने जोंनि बर'नि मोननै पलिटिकेल नोंथांमोना जायनो देरहायो नोंथांमोना मोजाङै बर' समाजनि थाखाय खामानिखौ मावलांनांगोन बेयाव इउपिपिएल आरो बिपिएफजों खुनु खोथा गैया बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा जुदि इउपिपिएलनि जायगायाव बिपिएफआ देरहानानै जुदि बिपिएफआ मोजां खामानि मावा बिपिएफखौबो जोङो डाइरेक्ट बुंखायो फुथार नोंथांमोनखौबो आसि थुथाब जोङो सोंखारिनाय जागोन बै समाव नोंथांमोना जेबो दुखु मोननानै लाब गैया मानो होनना बुङोब्ला जोङो दायो जायहा सरकाराव दङ एबा जायहा पावाराव दङ नैबे बिथांखौसो जों बुंनाय जादों नाथाय बे नङा जे बिपिएफखौ जोङो जेबो बुङाखै नोंगौ दायो जों जेबो बुङाखै बिपिएफआ मानो होनना बुङोब्ला पावाराव गैया बिथाङा जेननानै थानाय सरकार हाग्रामा महिलारिया सासे जेननानै थानाय सरकार बेखायनो जोङो दिनै बिपिएफखौ बुंनायखौ दोनथ'नानै जोङो इउपिपिएलखौ बुंबाय थानो गोनां जादों अर्थात सोंखारिबाय थानो गोनां जादों दा जाय हक जिखुनु माने बिपिएफआ बायसान्स सरकारखौ दाया नङा दाफुंफ्लाङोब्ला
जोङो बै समाव माने बिपिएफखौबो जोङो आसि खुथार जोङो सोनखारनो गोनां जागोन बेखौ हले बयबो रायजो राजाफ्रा आंनि खुगानिफ्राय गोसोआव लाखा आङो सोरजोंबा बायनानै दोनजानाय सासे इउटुबार्स नङा आङो मोननैबो गेजेरनि जानानैसो बुंनो होननानै आं इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों बेवहाय माने आङो इउपिपिएलनि थाखा जानानै बिपिएफखौ रायदों बा बिपिएफनिफ्राय थाखा जानानै इउपिपिएलखौ रायदों बेबायदि नङा आङो मोननैनिबो जाना बुंगोन नोंथांमोना निश्चय सानसे समाव नुनो मोनगोन दा आङो बारा गोबाव बुंलिया बे समावनो आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय नोंथांमोना निश्चय बुजिखासै जय जाथों बर' हारिनि जय हिन्द